खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। सेथि खौराङाव दङ, दैखरनिफ्राय दै दिहुननाय समाव चिराङाव सासे सुबुङा जिउ गोमायो। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमानि साखाथियाव थानाय नैथि सैतापुर गामियाव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायाव सासे 49 बोसोर बैसोनि सुबुङा गंसे दैखरनिफ्राय दै बुथुमनो नाजानायाव 49 बोसोर बैसोनि सासे सुबुङा जिउ गोमायो। जायनि जाहोनाव ओनसोलनि गाज्रि जालांनाय दैनि आंखाला सोमजियो। थैनाय सुबुंखौ शेरमान मुसाहारि मुङै मिथिनाय जायो। समबाराव आथिखालनि दैनि आंखालनि समाव गावनि नखरनि थाखाय दै बुथुमनो खाथिनि दैखराव थांदोंमोन। दुखुनांथावै जेब्ला बिथाङा दै बोगासिनो दंमोन अब्ला लांदां हा आरो थुख्रा थुख्रानि मोनसे बाहागोआ बिथांनि सायाव गोग्लैदोंमोन। जायनि जाहोनाव बियो गाज्रि रोखोमै फानजादोंमोन। बियो दै लाबोनो नाजागासिनो दंमोन जेब्ला हाया गोग्लैदोंमोन। सासे जायगानि थागिरि बिरदाव मुसाहारिया खौरां बिजोंजों मोनसे मोगा-मोगियाव बुंदोंमोन। अर आरो इमारजेन्सि सिबिथायनि मावथिफोरखौबो जाथाय जानाय जायगायाव हेफाजाब होनाय नुनो मोन्दोंमोन। शेरमाननि थैनाया गामिनि सुबुंफोरनि गेजेराव दुखु आरो जिंगा सोमजिहोदों। जायफोरा फोरमायो दि हाग्रा दानस्रांनाय आरो दैनि थाखोआ बाङाइ जालांनायनि जाहोनाव बिसोरो बांलांनाय दैनि आंखालजों मोगा-मोगि जानांदों। मोनसे सम दंमोन जेब्ला बे जायगाया बिफांफोर आरो बिफां-लाइफांफोरजों बुंफबनायमोन, बिरदावआ बुंदोंमोन। आथिखालाव गोबां बिफांफोरखौ बोखारनाय आरो अखाया माब्लाबा माब्लाबा जानायलाय दैनि थाखोआ जोबोद गाहायाव फैबाय। बेनिखायनो जों बेफोर गिथावना दैखरफोरखौ जावनो आरो सोनारनो गोनां जायो। बिथाङा मुंख'दोंमोन दि बैसोगोरा आरो गाहायजों लोगोसे गामिनि सुबुं समाजआ बे आयदाखौ जायगानि बिबानगिरि आरो जिल्ला कमिशनारनि नोजोराव लाबोबाय थादोंमोन। जों बेनि सोमोन्दै खुंथायनो फोरमायहरबाय। जों खालि आसा खालामो दि थाबैनो मोनसे गोजोर राहा मोनगोन, बिथाङा बुंदोंमोन। नैथि खौराङाव दङ, गनायथि गैया, होखारनाय नङा। थागिबि सुबुंफोरा आसामनि क'क्राझाराव अदानि पावार प्लान्टनि बेरेखायै सोमावसारदों। आसामनि क'क्राझार जिल्लानि पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइ फाग्लिजरा पार्ट 2 ओनसोलाव मोनसे हेंथा दिन्थिफुंनाय जागायदों। मानोना बर' थागिबि हानजाफोरा आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेडनि बाहागोदारि महरै अदानि ग्रुपजों मोनसे थार्मेल पावार प्लान्ट लुनो थाखाय होखारनाय नाजानायखौ हेंथा होयो। बुधबाराव अदानि ग्रुप आरो क'क्राझार जिल्ला खुंथायनि मावख'गिरिफोरा होखारनाय खामानिखौ जागायनो आरो थांखि लानाय मावथांखि थावनियाव मोनसे सिमा गायसननो नाजादोंमोन। थेवब्लाबो जायगानि थागिरिफोरा बेफोर खामानिफोरखौ गोख्रोङै हेंथा होदोंमोन। दाबि खालामदोंमोन दि खुंथायआ रायजो-राजानि गनायथि गैयाजासे खामानि मावगासिनो दंमोन। अदानि हानजाया बे मावथांखिनि थाखाय फ्राय 3600 बिघा हा बायनो थांखि लादों। जायगानि थागिरिफोरा गोख्रोङै बुङो दि बे हाया गोबां जोलैफोरनिफ्राय थागिबि हारिफोरनि न'। बिथांमोनहा बाथ्रा दान्थेलायो दि हा गोरोबथाया जेबो सुबुरुन एबा सिगांनि फोसावथाय गैयाजासे खालामनाय जादोंमोन, जायखौ बिथांमोनहा फोथायो दि भारतारि संबिजिरनि 6थि फारिलाइनि सिङाव बिसोरनि मोनथायखौ सिफायदों। 6थि फारियाव आसामाव थागिबिसा ओनसोलफोरनि थाखाय थि रैखाथि होयो, जेराव हा गुबुननिफ्राय जानगार जानायखौ होबथानायनि राहाफोरबो दं। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया 6थि फारिलाइ ओनसोलाव मोनसे गावारि फार्मनो हा राननो सायख'नायखौ सोंखारिदोंमोन। नार्जारिया थार्मेल पावार सुबिदानि आबहावायारि गोहोमफोरनि सायाव जिंगा फोरमायदोंमोन, जाय अरनफोरनि जाथावना खहा आरो थागिबि सुबुं अनजिमानि जायगा सोलायनायखौ दिन्थियो। बिथाङा सांग्रां खालामदोंमोन दि जुदि ओनसोलारि थागिरिफोरनि गोरोबथा गैयाजासे हाखौ बोस्लायनाय जायो अब्ला हेंथा दिन्थिफुंनाया सोलिबाय थागोन। जायगायारि सोरखारा दासिमबो हा आरजिनाय आरो सोमावसारगिरिफोरजों फोरमायजानाय जिंगाफोरनि बागै मावख'आरि बिबुंथि फोसावाखै। बे थासारिया संबिजिरजों रैखाथि होजानाय ओनसोलफोराव जौगाथायनि नाजानायफोर आरो थागिबिसाफोरनि हानि मोनथायफोरखौ रैखाथि होनायनि गेजेराव सोलिबाय थानाय सौग्रावलायनायखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ, सासे 27 बोसोर बैसोनि आइजोआ गथ'जों लोगोसे नामफाइ दैमायाव बाज्रुमनायनि उनाव गोमानानै दं।
फारसेथिं सासे उन्दै गथ'खौ रैखा खालामनाय जादों। मंगलबारखालि जागुननि नाम्फाइ दैमानि घाटआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादोंमोन जेब्ला सासे 27 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि उन्दै गथ'जों लोगोसे दैमायाव बाज्रुमदोंमोन, जेराव सांग्रां जायगानि थागिरिफोरा समाव गथ'खौ रैखा खालामनो हादोंमोन। आरती लामा मुंनि आइजोआ दासिमबो गोमानानै दं। थावनियाव नुगिरिफोरा जाथायनि उनाव बिबानगिरिफोरनो गोख्रैनो खौरां हरो। जागुन पुलिसनि मोनसे इउनिटआ थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो मोनसे नागिरनाय आरो रैखाथि मिशन जागायो, जाय सांग्राङै सोलिगासिनो दं। आइजोनि गोख्रों खामानिनि जाहोना रोखा नङा आरो मावख'आरिफोरा दासिमबो बेखौ फोरमान खालामाखै दि बेयो गावखौ फोथैनो नाजानायमोन ना गुबुन थासारिनि जाहोनावमोन। जायगानि आयेन बाहायग्राया जेब्लासिम नायबिजिरनाया सिगांथिं थाङा अब्लासिम उफ्रा बिबुंथि होनाय नङा होनना सायख'दों। पुलिस मावख'गिरि आरो रायजोआरि मावसोम हान्जा मोन्नैनिबो हेफाजाबजों रैखाथि हाबाफारिया सोलिगासिनो दं। थासारिया नुजानायजों लोगोसे आरोबाव फोरमायथिखौ आसा खालामनाय जादों। ब्रैथि खौरांआव दङ काछाराव एपिडिसिएल साब स्टेशनाव अर खामदों आरो मोब्लिब गोहोआ गोबां सानसिम थानो हागौ। मंगलबारनि हर गेजेराव काछार जिल्लानि उधार बन्दनि सिङाव पानिग्रामाव थानाय आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड एपिडिसिएल साब स्टेशनाव मोनसे मख'जाथाव अर खामनायनि जाहोनाव गोनांथार बिथायारि सानज'थायफोरा गोबां खहा जायो आरो खाथि-खालानि गोबां ओनसोलफोराव मोब्लिब जगायनायनि जेंनाफोरखौ बांहोयो। एपिडिसिएलनि मावख'आरि रिपर्टनि बायदिब्ला अरआ मोब्लिब राननाय सुबिदानि मोनसे गिदिर बाहागोखौ खहा खालामदोंमोन, जाय गंसे 5 एमपिए पावार ट्रान्सफर्मार (पिटिआर) खौ आबुङै फोजोबस्रांदोंमोन। बेनि अनगायैबो डिस्ट्रिबिउसन ट्रान्सफर्मार (डिटिआर), 11 केभि बास, क्रिटिकेल पावार केबलफोर आरो गुबुन गुबुन कन्ट्रल केबलफोरा बे जाथायाव आबुङै जोबस्रांनायनि मोगा-मोगि जानांदोंमोन। जेराव अर खोमोरग्रा हान्जाया आरोबाव फेहेरनायनि सिगां अरनि अरखौ जाफुंसारै दबथायनो हादोंमोन, बेनि उनाव साबस्टेशनखौ मावफुंनो हायाखैमोन। अर नांनायनि थि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो नायबिजिरनायनि आसा दं। मोब्लिब बिफाननि मावख'गिरिफोरा सुबुरुन होदोंमोन दि खहानि गोब्राबथिखौ नायनानै फोसाबफिननो नाजानायाव गोबां साननि गोनांथि जानो हागौ। गेजेरनि समाव उधारबन्द, दुधपथिल, फालुरबन्द, माजाग्राम, सालगंगा आरो खाथि-खालानि ओनसोलफोरनि थागिरिफोरा गोलाव सम मोब्लिब गोहो जानायनि थाखाय थियारि जानांगौ। बिबानगिरिफोरा खोथा होदोंमोन दि हरखाब फाहामनायनि नाजानाया सोलिगासिनो दं आरो फोसाबफिननाया दावगानायजों लोगोसे रायजो-राजानि हेफाजाब आरो सहायनो खावलायदों। बाथि खौरांआव दङ 27 नंखाय फोरमानलाइफोर मोन्नायजों लोगोसे हाइलाकान्दियाव मोनसे थगायसुला जोनोम फोरमानलाइ बिथांखि नागिरना दिहुननाय जादोंमोन। हाइलाकान्दिनि जिल्ला खुंथायआ सरासनस्रा आधार फोरमान खालामनाय खामानि मावनाय समाव मोन 27 नंखाय जोनोम फोरमानलाइफोर मोनदोंमोन, जाय ओनसोलाव मोनसे गुवार खाख्रि जाख्ल'नाय अपारेसननि बागै गोनांथार जिंगाफोरखौ दिन्थियो। उफ्रा जिल्ला कमिशनार एडिसि त्रिदिप रयआ फोरमायदोंमोन दि आधार रेबथुमनायनि थाखाय होनाय हेफाजाबारि खाख्रिफोरखौ नायबिजिरनाय समाव थगायसुला खाख्रिफोरखौ मोन्नाय जादोंमोन। फोरमान खालामनाय समाव जों मोन 27 जोनोम फोरमानलाइफोर मोनदोंमोन जाय नंखायमोन। जों थाबैनो बिसोरखौ फोरमान खालामनो थाखाय सावस्रि सिबिथाइ सामलायगिरिनिसिम दैथायहरदोंमोन, जाय रोखा खालामदोंमोन दि बेफोरो थारैनो नंखायमोन, रयआ बुंदोंमोन। 27 नंखाय फोरमानलाइफोरनि गेजेराव मोनसेखौ हाइलाकान्दी एस.के. रय सिभिल देहा फाहामसालिजों होनाय जादोंमोन। बबेखानि गुबुन 26आ लाला देहा फाहामसालिनि मुङाव फारिलाइ खालामजादोंमोन। थेवब्लाबो नायबिजिरनायनि उनाव मोन्नैबो देहा फाहामसालिफोरा दाबि खालामदोंमोन दि बिसोरो बेफोरनि मोनसेबो फोरमानलाइ होआखैमोन, जाय खाख्रि जाख्ल'नायनि सन्देहखौ दाजाबदेरदोंमोन। बेफोर फोरमानलाइफोरा जोबोद नंखाय मानोना बेफोराव किउआर क'ड आरो फरमेटिं दं जाय रोखायै गुबै डकुमेन्टफोर बायदि नुयो। बिसोरनि माखासेआ मिरु सरकारनि वेबसाइटफोरनि नंखाय रोखोमफोरजोंबो फोनांजाबो, जाय सरासनस्रा बिजिरनायनि समाव मावख'आरिफोरखौ गोरलैयै गोनो-गोथो खालामनो हागौ। खुंथायआ गिनाय दं दि बे नंखाय जोनोम फोरमानलाइफोरा आधार कार्ड, पान कार्ड, भटार आइडि, ड्राइभिं लाइसेन्स एबा भारतारि पासपोर्टफोर बायदि गुबुन गोनांथार सिनायथि फोरमानफोरखौ थगायनानै मोननो थाखाय गुदि खाख्रि महरै खामानि मावनो हागौ। गासैबो 27 नंखाय फोरमानलाइफोर मावख'आरि फोरमान खालामनाय फोरमायथिजों लोगोसे गुवारै नायबिजिरनो थाखाय हाइलाकान्दिनि पुलिस सामलायगिरिनो गथायनाय जादों। पुलिसआ अपारेसननि खाबुखौ थि खालामनो आरो जायफोरा लोब्बा दं बिसोरखौ दिन्थिनो थाखाय मोनसे नायबिजिरनाय जागायदों। मख'जाथाव दि जिल्लायाव बेबादि गिबि खेब केस नुजाथिनाय नङा। फेब्रुआरियाव खुंथायआ 100 निबो बांसिन रोखोमसे नंखाय फोरमानलाइफोर मोनदोंमोन, जायफोरखौ नायबिजिरनो थाखाय पुलिसनो गथायनाय जादोंमोन।
जों बेफोर नंखाय बाथ्राफोरनि आन्दोआव मोनसे मोजाङै जथायनाय लोगोआरि सोमोन्दोनि थाथायखौ गोख्रोङै सन्देह खालामो। बांसिन खाख्रिफोरा हायलाखान्थिनि खोलायारि बाहागोफोरनिफ्राय सोमजिनाय बायदि मोनो, जाय मोनसे महरखौ दिन्थियो। बे बाथ्राया गोब्राब आरो बेखौ गोख्रैथिजों सामलायनायनि गोनांथि दं, रयआ नारसिननानै बुंदोंमोन। 6थि खौरांआव दङ आसामाव मैदेरनि फालोआ बाक्सानि दिहिरायाव सिलिंखार खालामदों, न'फोरखौ खहा खालामदों आरो जिब-जुनारफोरखौ बुथारदों। मैया हराव हाग्रानि मैदेरनि हानजाया खहा खालामनायनि जाहोनाव आसामनि बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सिमा खाथिनि दिहिरा ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदोंमोन। गुलाय-गुजाय फालोआ गोबां न'फोरखौ खहा खालामदोंमोन, आबादनि जुनारफोरखौ बुथारदोंमोन आरो जाग्रा आदारनि बाख्रिफोरखौ फोजोबस्रांदोंमोन, जाय ओनसोलाव सोलिबाय थानाय मानसि मैदेरनि दाङाबाजिनि बागै जिंगासिदोंमोन। सुलुंनि बायदिब्ला हाग्रानि मैदेरनि मोनसे हानजाया आदार नागिरनानै साखाथिनि हाग्रा हाजोनिफ्राय हिमन्तनि थाग्रा ओनसोलाव ओंखारबोदोंमोन। फालोआ महन खेरखेट्टानि न'खौ नोजोर होदोंमोन आरो बिथांनि गंथाम न'फोरखौ सिलिंखार खालामदोंमोन। मैदेरफोरा मासे फिसिनाय बोरमा बुथारदोंमोन आरो माइ आरो माइरंजों लोगोसे बिथांनि सुपारि आरो थालिर बागानजों लोगोसे गोनांथार जाग्रा आदारफोरखौबो खहा खालामदोंमोन। हाग्रानि मैदेरफोरजों गले-गले गाग्लोबजाबाय थानायनि जाहोनाव दिहिरा, दुमुनि आरो अरनि बिलनि थागिरिफोरा अरायसम गिनानै थानांदों। जायगानि सुबुंफोरा दाबि खालामो दि गले-गले जाथाय जाबाय थासेयावबो हाग्रा बिफानआ बांलांनाय खैफोदखौ बाङाइ खालामनो जेबो गोहोम गोनां राहा मावफुंनायाव फेलें जादों। उन्दुनो रोङै हरफोरा मोनसे सरासनस्रा जाथाय जाबाय, मानोना गामियारिफोरा गावसोरनि जिउ आरो सम्पथिखौ रैखा खालामनो थाखाय हाइ एलार्टआव थायो। गाज्रि थासारिनि जाहोनाव दुमुनि ओनसोलारि आदिबासि फरायसा आफादआ बाक्सा जिल्ला हाग्रा बिफाननिफ्राय थाबैनो राहा लानो थाखाय मोनसे नेमखान्थि खावलायदोंमोन। बे हानजाया सुबुं माहारि आरो हाग्रानि जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोहोम गोनां होबथाग्रा राहाफोरनि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन। थागिरिफोरा बिबानगिरिफोरखौ बे जेंनाखौ आरोबाव सामलायनो हायै जानायनि सिगां थाबैनो आरो थिरांथायारि राहा लानो खावलायगासिनो दं। 7थि खौरांआव दङ आहमदाबादआव सासे असमिया आइजोआ सन्देह गोनां थासारियाव थैदों। बिथांनि नखरा गाज्रि गेलेनायनि दाबि खालामदों। शिवाली काश्यप मुंनि आसामनि नाजिरानि सासे 24 बोसोर बैसोनि आइजोखौ गुजरातनि आहमदाबादआव सोमोनांथाव थासारियाव थैनाय मोननाय जादोंमोन, जाय गोब्राब जिंगा सिखांदोंमोन आरो गाज्रि गेलेनायनि दाबि खालामदोंमोन। बे जाथाया 10 जुनखालि हरनि फुंनि समाव जादोंमोन, जेराव नखरनि सुबुंफोरा बिथांजोनि बयफ्रेन्ड सौरभ पुर'हितनि बाहागो लानायनि सायाव गोनांथार सन्देह खालामदोंमोन, जाय दाबि खालामो दि मोनसे बिल्डिंनिफ्राय गोग्लैनायनि उनाव बिथांजोआ रुंसारि जादोंमोन। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायदोंमोन दि शिवालीया जाथायनि हरनि 12:34 रिंगासिम गावनि बिमाजों फन कलआव दंमोन। 30 मिनिटनि उनाव फुंनि 1 रिंगासोआव नखरनि सुबुंफोरा मोनसे सोमोनांथाव कल मोनदोंमोन, जाय बिथांमोननो बिथांजोनि थैनायनि बागै फोरमायदोंमोन, जाय जाथायफोरनि हरखाब आरो ओंथि गैयै फारिफोरनि सायाव सोंलु सिखांदोंमोन। शिवालीया आहमदाबादनि मोनसे गावारि कम्पानियाव साख्रि मावोमोन आरो साख्रिजों सोमोन्दो थानाय जाहोनफोरनि थाखाय नोगोराव थागासिनो दंमोन। खौरांखौ मोन्नायनि उनाव बिथांजोनि फंबायआ थाबैनो ओनसोलारि बिबानगिरिफोरजों खामानि मावनो थाखाय आहमदाबादआव थांदोंमोन आरो बेखौ थि खालामदोंमोन दि थासारिखौ आबुं आयेनारि जोथोनजों सुस्रांनाय जायो। दुखु मोननाय नखरा बयफ्रेन्डनि मा जादोंमोन बेनि फोरमायथिखौ गोख्रोङै नेवसिगारदोंमोन आरो दाबि खालामदोंमोन दि बिथांजोखौ बुथारनाय जानो हागौ। बिसोरो आहमदाबाद पुलिसखौ बे जाथायाव बयफ्रेन्डनि जाथावना लोब्बा थानायनि सायाव जुनिया नोजोर होनानै मोनसे आबुं नायबिजिरनो खावलायगासिनो दं। थैनायनि थि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो आयेन बाहायग्राया केसनि सोमोन्दै थासारिखौ रोखा खालामनो थाखाय नायबिजिरनाय जागायदों। बे समावनो नखर आरो लोगोफोरा थाबैनो न्याय आरो गेवलां नायबिजिरनायनि थाखाय खावलायगासिनो दं। 9थि खौरांआव दङ भरालु लांखारनायनि केसखौ 24 घन्टानि गेजेराव फोजोबनाय जादोंमोन, जेराव 4 सन्देह गोनां सुबुंफोरखौ गुवाहाटी पुलिसआ हमदोंमोन। गुवाहाटी पुलिसआ काहिलिपारानिफ्राय सासे जायगानि मैगं फानग्राखौ लांखारनाय जाथायाव लोब्बा थानाय 4 सुबुंफोरखौ हमनानै सानसेनि बाङाइ समनि गेजेरावनो भरालु लांखारनाय आरो लुथिनायनि जाथायखौ जाफुंसारै फोजोबदोंमोन। बे जाथाया 10 जुननि फुंआव जादोंमोन जेब्ला मास्क'वा हाथाइसिम थांनाय समाव मैगं फानग्रा मनिन्द्र दासखौ 5 सुबुंनि मोनसे हानजाया बिआर फुकन रडनिफ्राय लांदोंमोन। बिथांखौ हिंसाजों मारुति सुजुकी बलेन' रेबथुमनाय अनजिमा AS01GE3543 आव दिखांनाय जादोंमोन आरो बिथांनिफ्राय नोगोद 1500 रां लादोंमोन।
लांखारग्राफोरा उनाव बिथांखौ कामाख्या गेटआव एटी रडनि साखाथियाव हगारना होदोंमोन। भारतीय न्याय संहिता (BNS)नि धारा 300(2)(142) नि सिङाव भरालुमु पुलिस थानायाव केस नं 96/2024 लांखारनाय आरो लुथिनायनि थाखाय गोख्रैनो मोनसे गसर थिसननाय जादोंमोन। हमजानाय दायनिगिरिफोरा जादों 21 बोसोर बैसोनि सिराजुल इस्लाम, मिलननगर पुलिस थाना हाथिगावनि। 32 बोसोर बैसोनि बाबुल आलीखौ जनब मुङैबो मिथिनाय जायो, गरिखाली मजदिया पुलिस थाना सरथेबारि, बरपेटानि। 37 बोसोर बैसोनि जाकिर आलीआ दौलातला पुलिस थाना हाज', कामरुप गामियारिनि। 31 बोसोर बैसोनि साहेब आलीखौबो शाहजाहान मुङै मिथिनाय जायो। बियो बरनि पुलिस थानानि हाज', कामरुप गामियारिनि। पुलिसआ दायाव बाहायजानाय गारिखौ बोखांनो हायो आरो सन्देह गोनां सुबुंफोरनि गेजेराव सासे साहेब आलीखौ फिन खेबसे दायनिगिरि महरै सिनायथि होयो, जायखौ सिगाङाव BNS-नि धारा 309(2) नि सिङाव सातगाव PS केस नं 12/25 आव खानाय जादोंमोन। बिबानगिरि मावख'गिरिनि दैदेननायाव भरालुमु पुलिसनि गोख्रै फिननाय, आरोंदायारि नायदिंनाय आरो हानजायारि खामानिनि थाखाय बे केसखौ जोबोद गोख्रै फोजोबनाय जादोंमोन। गाग्लोबजाग्रानि नखरा गावसोरनि रैखाथि आरो साबायखर बावदोंमोन, नाथाय सोहोराव बांलांनाय रैखाथि गैयैनि सायाव जिंगा सिखांदोंमोन। पुलिस मावख'गिरिफोरा गोसो गोनां जायगाफोराव सांग्रांथि बांहोनो खोथा होदोंमोन आरो रायजो-राजानि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय गावसोरनि बावसोमनायनि सायाव गोसो होदोंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।